गिबि गिबियावनो बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै साफालो गोनां होननानै बुंनांगोन। मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमखौ लानानै नोंथांमोना टार्मिटिं सेसनाव जाबायदिहाय नोंथांमोना गोदान आफाद दानानै लाबाय आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा बे टार्मिटिं सेसन दानायखौ हयथ' जों गोसोआव फोरमायथिलाय जेबो मोनाखैमोन। जों मोनदोंमोन मरिगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम गोदान आफाद दाबाय आरो बे लाइजामखौ मिरु गौथुमनिसिम मोननाय जादोंमोन आरो बेनि उनाव गोदान आफादनो जों मोनसे अनागारि आफादगिरिनि आखाइजों बेखौ गनायथि होनाय जादोंमोन आरो जों समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। दा बाथ्राया जाहैबाय बे बाथ्राखौ लानानै गोबांबार सावरायनाय जादोंमोन। होमब्लासो मिथिबाय जों दे माबा मोनसे बेवहाय मोननै फेक्सनाव ओंखारदों आरो बेखौ सावरायनायनि गेजेरजों मरिगाव जिल्लानि बेन्दोङाव थानाय जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोननि गेजेराव मोननै फेक्सन जानायाव गमामायैनो जोंनि गेजेराव मोनसे सानखांनो गोनां जानानै फैदों आरो बेजोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलियाव खेबनै आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बिबानगिरि फैनानै नोंथांमोनजों खेबनै सावरायनाय जादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो मोनसे थिरांथा फैगोनखौ जों नुहुरदोंमोन। नाथाय दिनैसिम बेखौ जों सावरायनानै मोनसे लेभेलसिम लाबोनो हानायखौ जों हादोंब्लाबो जों दिनै मोनसे परिबेसखौ जों नुफिननो मोनदों। मानो होनोब्ला बेवहाय मोननै हानजा जानानै आफादगिरि नेहाथारि गोदान गोजाम बाथ्रा बेफोर जोंनि गेजेराव ओंखारबाय थानाय दासिमबो जादों। गमामायैनो जों मरिगाव जिल्लानि बाथौ सिबियारिफोरखौ लानानै मिरु गौथुमा दिनैनि समाव सानखांनांगौनि गोनांथि दं होननानै जों सानो। बिबान लानाय माने बिबानखौ मोनसे राजखान्थिनि लामाजों बेंखनना लाबोनानै बिबान लानाय माने जों बिथांमोनखौ जों मिथियो। दिनै जों माखासे बैसो जाबाय जों बे उन्दै समनिफ्रायनो आफादखौ मोननानै जों मिथियो जे बिबान बिना लानाय मानसिफोरा जों गामिफोराव जों नुनो मोनो बा जिल्लाफोराव देरफ्राव नुनो मोनो खामानि मावनो हाया। बिथांमोननि थांखियानो बेलेग बिबान लानाय थांखियानो बेलेग बे थांखिया बेलेग सिमांनि थांखि बा जेखि जायाखै दा आंखौ फोरमायबाय जों नाजागोन थांखि लादों बिथां गाहाय नेहाथारिया जोंखौ दाबिदि मोनसे ओंथि जाबाय जे नोंथांमोना जोंखौ लिंहर नोंथांमोना मोननै फैलाबो खौसे जानो थाखाय जोंखौ लिंहर जों मिरु आफादनि बय बिबानगिरिफ्रानो फैगोन खिन्थु जों बन्द' खालामनो जे बिथांमोना जोंखौ लिंहरनाय नङा जों जे गोरोबहोनाय दलहा जानाय बिथांमोना बेवहा बै खालि थाफानो जासै बिथांमोना लाइजाम लिरनानै थांनोबो बिथां हाबाखौ खालामना दं आरो बेयो जों दिनै बेबायदि मोनसे जोंखौ दुलाराय बाथौ अनर्थक जोंखौ माने जोङो बै खालि सारि खनसे लायलांदोंमोन जोंनि धोरोमारि बिथिङाव खामानि मावलांदों आरो बिथांमोना जायखिजाया जोंनि गेजेरावहा बिथांमोना सावरायनाय आरो बे सावरायनायनि गेजेरजों जेराव रायजो राजाफोरनो जिल्लानि सिङाव थानानै निमाहानि गेजेरजों फोथायनायनि गेजेरजों बिथांमोना खामानि मावनो थाखाय रादाय होदों आरो बेबायदिनो जों बाहागो लाफैनो मोनदों आरो बेयो मरिगाव जिल्लानि जिल्ला आफाद हिसाबै मोनसे गोजोनथाव खौरां। मानो होनबा खौसे जानानै खामानि मावलांनो थाखाय बिथांमोना दिनै बाथ्रा